गासैनिसिमबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि आरो जाफेथायारि हामलायनाय बावहरनाय थाबाय दिल्लीनिफ्राय। बे जों दिनै दा बावैसो दिल्ली सफैबाय। ओमफ्राय जों दा मेन प्रग्रामा जोंना गाबोन 8 अगस्त जन्तर मन्तराव जागोन। दा बे जोंनि जिथु धर्ना हाबाफारि बे जाहाथे मोजाङै जाफुंसारो आरो जाहाथे मोजाङै फिथाइ जोङो मोननो हायो बेनि थाखाय जों नाजागोन आरो जों धर्ना हाबाफारिखौ मोजाङै जाफुंहोनो जों गासै रायजो राजाफोरखौ इसोरनियाव जाहाथे आर'ज खालामो आरो जोंनि जिथु सिमां बड'लेण्डनि सिमां बड'फानि जिथु सिमां बड'लेण्ड बियो जाफुंसार 100% जाफुंसार जानो हायो होननानै जों इसोरनिसिम आर'ज गाबो आरो जोबोद खम समनि गेजेरावनो जोंनि बड'लेण्ड रायजोआ दाफुंजायो बेखौ जों आसा खालामो। जों खैफोद आफोदाव गोग्लैयाखै इसोरनिनो जों मोजाङै सफैबाय। जोङो दाख्लैयो क'क्राझार स्टेसननिफ्राय 6:30 आव गाखोदोंमोन। ओमफ्राय दा 5 AM आव दिनै 7 अगस्त सफैबाय दिल्ली जंक्शनाव मोजाङै सफैबाय। गाबोनो दिल्लीनि जन्तर मन्तराव धर्ना हाबाफारि लानानै धर्ना खालामनायनि उनाव जोङो भारतनि प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदि आरो भारतनि नखर मन्त्रि बिथां अमित शाह आरो गोदानै सायख'जानाय बिथां भारतनि राष्ट्रपति द्रौपदी मुर्मु बिथांमोननिसिम गोसोखांनाय गथायगोन। आसा खालामो बिथांमोना जोंखौ जोबोद खम समनि गेजेरावनो सावरायनो लिङो आरो जोंनि बड'लेण्डखौ दाफुंना होयो आरो गोजोन सुक्तिखौ जोंबो खालामो। बड'लेण्डनि गोजोन सुक्तिखौ जों बेखौनो आसा खालामो।